বইলাবো চিনি স্যার প্রেসিডেন্ট লগে কেহাব আসল গ্রহ ধ্যান পাইজাবা প্রস্তাব খেবো ओंखेर 2005 नि उसिङो जिनि टेपुक्ति फैनाय जिनि सार जिनि अतुल देबबर्मानोफ जिनि जेनेरेल सेक्रेटारि गुरुखौ जिनि आसाम फाफायनाय जिनियान फार्मा बा जत फैनाय जिनि आगरतलानि फाय जिनि नारबायगराव जतनो गान्दानि आसाम थाया चले मा बांग्रा दनो पास GSP जिनि मुंखौ माइया ससिङो जमातिया देबरमा बनोखौ बिनि आसाम ग्राउन्ड खेलनो ओंखे बनि लगे जिनि भलन्टियाराव फैखांनाय गावनि खुंनो तैबिया आरो आबो लगेबो जिनि तारपरेबो मिनि साथे साथे जिनि ओंखे ट्रेकिया ताव जे कावलारुनाय जिनि माननीय जिनि मानना राननो मसनो बनो बिनि कावलारानि बाजाबनो दरा जाफायो एब्रनो लामसोनाय बो पंद्रावसिया चुं जायखेमो तो आरो मे डांस ले चुं जे माइमो जरावनाय हजाग्रि डांस बायखेये चुं सिसाब्रावनो लामसमु हामनाय चुं ब्रावनो जिनि सभा चेया खसनि गावो जिनि सामु बायखे सिसाब्रावनो चुं लामचाव समु आबोनि के चुं आबो जिनि सानाय टिम जायो खालाय सिखावो चुं आं श्री अतुल देबबर्मा हाबा पाइजाक दिप्रेसा हामख्राय मथानि जेनेरेल सेक्रेटारि दिनै जों ओमपि एलाकानि सालकापाराव একটা डिस्ट्रेस पारा और 117 जना दङ 17 परिवार और दङ जेतानाकि 2500 मनो जों विभिन्न 7टा पारा चिकन चिकन बरकनो थुमैनाय क्लास्टार विलेज खलायका ओंखाय आफ्रो ओ एलाका टेररिस्ट इनफेस्टेड एरिया माने उग्रपन्थीनि उत्पात एलाका दंमानि बरक रक आफ्रो बरक जाख्राय तंख्राय करै हुबा साकबा खलायबायनाय बरक किसा मिसा रां पैसा जे मानैबो खाखलो जाखमुरा फालैनाय अबनि बरक ठीक के चाय मालाय लाया एक दिक दिया बलंगनि बर उग्रपन्थी रकनि आनागुना बरकनि बाय बरकनि अत्याचार ते एक दिक दिया सिनि सिकिउरिटी फोर्स बरकबो फायो होने खोनाखाय बरकबो फायो ओंखाय सिन बर रक साधारणत पुलिस फायखा ओंखाय बरक किरि जागो खारलायो बलं रगो ओंखाय खारलायखा ओंखेबो ताङै नों बलंगो खार नों निचय बलंनि बरक ना हाइरखौनो साथक जागो रमैतालां जागो मतिहा एक परिवेश परिस्थितिও दंमानि ओंखाय जार कारणे जों आफ्रो 2500 आं बर दंमानि एसडिपि हिसाबैनो आफ्रो बायदंखा बरकनो बरकनि डेभलपमेन्टनि सेन्से ताई बरकनो सिकिउरिटिनि निरापत्तानि सेन्से जों बरकनो एक क्लास्टार विलेज खालिमानखा जार कारणे जों रेगुलार और पेट्रोलिंग पार्टी फाइबो बरकनि एक सेन्स अफ निरापत्ता सिकिउरिटी फायो ओंखाय आबोनो बागैनाय 2500 सालकापारा खाजाकपानि ओंखाय तिनि जों এই যে हाबा पाइजाक दिप्रेसा हामख्राय मथा इन्डिजिनियास एमप्लय रिटायार्ड एमप्लयिज ग्रुप जों बरकनो किसा मिसा सिनि हयते जे कालेक्टेड जे रिचुम ओंखाय प्लास किसा कम्बल रक रि कुतुंखाय मासिंगो बागनानि हनियाय जों फाइलायका तां आंनि व्यक्तिगत अभिज्ञता आफ्रो नुखा ओ एलाका रगो जों जखनते हरगो बेरायनानै थांगो जों तो आफ्रो सिकिउरिटिनि पारपास मा बेरायलायो मा थांगो आबुखौनो तंथुगै थांमाया प्रेक्टिकली जों नुखा आफ्रो बरकबो शिकारंगन आफ्रो पुप्ति अवस्था
জানি সাগো রি কুতুম করই জানি নগো হইতে কিসা বরংনো খাকসাং মারু মানি asa kabang mari mi aphano kisa sabo sung borno khakchangma bak phaika ebong moti hai sung maje maje sung oro phainai phaikengke borok bai sung malai phainai borok ni suk dukho bukti problem tong oboro bo sung borok bai interaction nai jar karone sung সরকারনি প্রশাসনিক লেভেলও সিনি তরফ হইতে যাতে বরংনি হামিয়া চাইয়া ডেভেলপমেন্টনি ব্যাপারতেনি जों যাতে সাইমানাय মনো সিনি পারপাস দं মানিতা ओंखे अबोनि बागिनाय न पार्ट अफ सिनि पारपास न जों तिनर फायनाय रि रक बागलायना फायनाय हामबाय आबो थिक न साका हामबाय जों तो चेंसालय दरफ सिको जों थानाय मासबो जों काकरासरा ननासराव मेडिकेल टीम थांगिनाय चिकित्सा खालायका आरो 131 जना 131 बरकनो जों फ्री मेडिकेल ट्रिट खालायका ओंखाय ताय ब्लाड टेस्ट खालायका आरो रगो 6-7 जना मेलेरिया पीएफ मानजाखा ओंखाय म शुरुआत जों तेबो उराम उराम बिभिन्न पारा रगो थांनाय मति हाई डिस्ट्रेस फेमिली रगनो जों सुबानाय ओंखाय आबो साराबो जों नुखा ताबु रगो सिखला सरखि चला खिखला बुरै उंथों बरक ड्राग्स रगो एडिक्टेड नङै दंगो ओंखाय जों आबोनि बागिबो उराम उराम बिभिन्न जागा रगो ड्राग्स नि अवेयरनेस कैंपिंग खालायनाय सराय रगनो जेनाकि सिनि फिकुंनि मेरुदण्ड हाय सिनि मथानि सिनि समाजनि बरकनो जाते मकल पारिमानानि बागिनाय ड्राग्स नि बेपारावबो जों अवेयरनेस कैंपिंग रक खालाय दंगो एबं खालायनाय अबसाराबो जों कतरमा एकटा स्टेप नाय दंगो अब हंखाय खुमुलुंतै जागाव जों मति हाय डि एडिक्शन सेंटर रिहेबिलिटेशन जारा फेकजाक माने चाइनाय कबर चाइ तंखा बुमा बुमानि कंट्रोल करिखा अमरंनो जोंहा डि एडिक्शन सेंटर तेलेंगिनाय जों बनो चुबाइनाय बाहायके अ लामानि हयते जों जालनि हयते बनो मोथां मानानि अ डि एडिक्शन सेंटर खुलुंनानै बागिबो जों परिकल्पना नाजाक अब जों खाखलायो विभिन्न बर' रकनि साहाय्य सहानुभूति जोंहाबो साक्सेस जानो हायो yang hadi yang hadi kamera aku yang hadi ya sini enggak bạn cháu sẽ giao này bạn sẽ có cái bị ép giao này đâu mình đâu đặt cái đi yang hadi yang hadi ayah mung kadang apa saja yang kena nanti sih apa saja Boleh mo? Onil. John Bahadur. Jemaine Rajodi. Jemaine. jarong le jaro ya phai na bai Odin Monti. Odin Monti paike. Abon pore Jaitung paye. Bara ya. Lokdoram. Tekya sadi. Lokdoram paya. Pai hang ke tandi Dononjoy.
খজরাম ধনঞ্জয় পাইকে খজ